खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बे बिटिआरनि बस स्टाडि इउटिउब चेनेलाव मोनसे भिडिअ लाना फैदों आङो धामाका भिडिअ एकदमबारे धामाका भिडिअ दिनै 100% जेनुइन बाथ्राखौ दिनै बुंदों प्रमद बर'आ एकदमबारे बेरफुसा बाथ्रा बुंबाय खिन्थु आं दिनै बेखौ बुंगोन बुङा सानदोंमोन इलेक्सन खाथि फैनाय लोगो लोगो बिथाङा दिनै स्पष्ट बाथ्राखौ बुंबाय खिन्थु बाथ्राया सैथोजोब बाथ्राया सैथोखौनो बुंदों बिथाङा नंखायखौ बुङाखै नोंथांमोनाबो गोसोखाङो जुदि नंखायब्ला नोंथांमोनाबो बुंबानो जागोन खिन्थु बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों थारखौ बुंदों जेनुइनखौ बुंदों जाखांनायखौ बुंदों खिन्थु सैथोखौ बुंदों मा बाथ्रा बुङा मा सैथो बाथ्रा बियो नोंथांमोनानो नोंथांमोननि खोमाजों खोनासंनानै मेगनजों थख' थख' नायनानै खोनासंलायगोन बिनि उनाव मा डिसकासन खालामनांगौ आं खालामगोन नोंथांमोना फै अब्ला बिथांनि प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों दिनै स्पिचआव नोंथांमोननो आं होग्रोनोसै बेनि उनाव आं हख्लायनोसै বিপিএফৰ দিনত খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰিছিলে আমাৰ দিনত আমি সেলফ হেল্প গ্ৰুপক 25000 টকা দিয়া আৰম্ভ কৰিছো আমাৰ দিনত আমি ৰোগ নিৰ্মূল বিটিআৰৰ নামত পইচা দিয়া আৰম্ভ কৰিছো কিন্তু বিপিএফৰ দিনত অকল খুটা কম্বল দাবী ধমকিৰে ৰাজনীতি কৰিছিল ইয়াৰ বাহিৰে একো নাছিলে তিনিবাৰকৈ ভোট দিলে ইয়াত শান্তি আনিব পৰা নাছিলে নিৰাপত্তা আনিব পৰা নাছিলে সমন্বয় গঢ়িব পৰা নাছিলে গণতান্ত্রিক একটা বাতাবরণ আনিব পারা নাছিলে কিন্তু মাত্র একবার আপনালোকে ইউপিপিএলক ভোট দিলে ইয়াত জিৰণ বসুমতাৰী এমএলএ হল কচুগাঁও সমষ্টিত ইউপিপিএলক ভোট দিলে উকিল মুছাহাৰী ইএম হল একবাৰ মাত্ৰ আপোনালোকে ইউপিপিএলক ভালকে ভোট দিছে আজি বিটিআৰত শান্তি ঘূৰি আহিল তিনিবাৰ ভোট দি একো আনিব নোৱাৰিলে কিন্তু একবাৰ ভোট দি শান্তি ঘূৰাই আনিব পাৰিলে একবাৰ ভোট দি নিৰাপত্তা আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে পাবলৈ সক্ষম হৈছে মাত্ৰ একবাৰ ভোট দি আজি আমাৰ মাজত সমন্বয় আৰু গণতান্ত্ৰিক বাতাবৰণ আহিছে 17 বছৰ পুৰা বিটিসি অঞ্চলত 35 লাখ জনসাধাৰণৰ মাজত বিটিআৰত বিপিএফ চৰকাৰ যেতিয়া আছিলে 17 বছৰত তেখেতসকলে 39,000 মাত্ৰ ঘৰ নিৰ্মাণ কৰিছিলে আৰু 3টা বছৰত আমি 1,60,000 ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈ গ'ল 1,60,000 3টা বছৰত ৰাইজৰ মাটিৰ কাম কৰা নাছিল মাত্ৰ 15,000 পৰিয়ালৰ মাটিৰ কাম কৰিছিলে বিপিএফে 15,000 মাত্ৰ 17টা বছৰত আমি মাত্ৰ 3টা বছৰত ইতিমধ্যে 1,08,000 পৰিয়ালৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰি দিলো আজি বৈঠমুচি আঁচনি আনিছো আপোনালোকৰ ঘৰে ঘৰে গাঁৱে গাঁৱে অহা 16 তাৰিখৰ পৰা মিটিং হ'ব মোবাইলত আপোনালোকে মাটিৰ নিজৰ নাম ৰেজিষ্টাৰ কৰা নাম ট্ৰান্সফাৰ কৰা বিভিন্ন কামবিলাক নিজৰ মোবাইলত কৰিব পাৰিব আপোনালোকে আৰু মণ্ডল অফিসে কৰিব নালাগে নিজৰ কাম মোবাইলত কৰিব পাৰিব এইটো বিপিএফে কৰা নহয় এইটো ইউপিপিএলে কৰা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত আজি বিটিআৰটো একমাত্ৰ কাউন্সিল য'ত ভূমিৰ আপোনালোকৰ কাগজ পাতিবিলাক সব আজি ডিজিটাইজ হৈ গ'ল এইটো মানে আজি আপোনালোকে ডিজিটেল যুগে মোবাইল যুগে এই কামটো কৰিব পাৰিব সেই সময়ত মদ ভাং জুৱা মেলা বিভিন্ন আড্ডাবিলাক চলিছিল ল'ৰা ছোৱালী পঢ়াৰ পৰিৱেশ নাছিলে বহুত বেয়া এটা পৰিৱেশ আছিলে আজি আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত এই মদ ভাং জুৱাৰ আড্ডাবিলাক বন্ধ কৰি দিয়া হ'ল আৰু এতিয়াও বহুত চেষ্টা কৰে তেখেতসকলে এই মদ ভাং জুৱাৰ আড্ডাবিলাক কৰিবৰ কাৰণে কিন্তু আমাৰ চৰকাৰে যিহেতু মানৱ সম্পদ গঢ়িবৰ কাৰণে আমাৰ অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী আইএছ অফিচাৰ ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ হ'ব লাগিব ভাল বিজনেছমেন হ'ব লাগিব ৰাজনীতি কৰিব পৰা মানুহ হ'ব লাগিব ভাল নাগৰিক হ'ব লাগিব এই কাৰণে আমাৰ ল'ৰা ছোৱালী যাহাতে মদ ভাং জুৱা কোনো যাহাতে এই পৰিৱেশত আনিব নোৱাৰে এই কাৰণে আমি চৰকাৰৰ পৰাই মদ ভাং জুৱা ডাইৰেক্ট বন্ধ কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছো আৰু আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছো যে আপোনালোকে আমাক সহযোগ কৰি खोनाबाय लोगोफोर न' बा प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों दानि बिटिसिनि नङा होमबा चिफ प्रमद बर'आ मा बुंखो जे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों फार्स्टआवनो कि इउपिपिएलआ खुन्दुं कम्बलनि राजनीति खालामा बिपिएफआ बै समनिफ्राय खुन्दुं कम्बलनिसो राजखान्थि खालामदों साथा लावथि खुन्दुं कम्बलनि बेफोरबायदि माबा रायजोफोरनो होनानै बिथांमोनहा राजखान्थि खालामदों नाथाय जों इउपिपिएलआ बिदि खालामा जों इउपिपिएलआ दिनै स्टार्ट खालामबाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै होनना बुंदों सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनिफ्राय लानानै जे 25,000 फार्स्ट केस हिसाबै सेक राननानै होबाय
बे बाथ्राखौ बिथांमोना होदों अब्ला बेसेबां थाबावो 25,000 जुदि होबायबा 50,000 दंबावो 50,000 फैसा मोनबावगोन बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआ नङा होमबा 50,000 फैसा बिथांमोना मोनबावगोन माने फार्स्ट केस हिसाबै दिनै बिसोरनो 25,000 खौ होग्रोबाय बेखौ प्रमद बर' सारा बुंदों बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय होनना बुंदों आरो बेजों लोगोसेनो बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों बहुत बाथ्रा जाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ 15,000नि लेन्ड सार्भे माबा खामानि मावदों जाहैबाय 17 बोसोरावसो 15,000 नाथाय दिनै 4 years रानिं सोलिनाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै 1 लाखनि बारा हानि फाट्टा होबाय बेसेबां डिफारेन्स नोंथांमोना केलकुलेट खालाम बहननानै माबानानै नाय बेसेबां डिफारेन्स दङ 1 लाखआव 15,000 बा बेसेबां नोंथांमोना नायदो 85,000 डिफारेन्स दङ नङा होमबा अब्ला नोंथांमोनानो बुंनो दाना बिथाङा मा बुंदों आरो बिथाङा होनना बुंदों बिपिएफखौ खेबथाम भट होनानै बिटिसि हालामाव खुनु मोनसे गोजोन थासारि माने लाबोहोआखिसै खेबथाम भट होबाय बिपिएफनो नाथाय दाङा बाजि बुलाय सोलाय सोरबा रान्दि जानांबाय सोरबा बालन्दा जानांबाय सोरबा आंनि थाखाय जिउ गोमानांबाय बेफोरबायदि बिराद मोनसे गेन्दा राजनितिया 17 बोसोराव जानानै थांबाय 100% राइट बे बाथ्राया मानो 100% राइट नाथाय एबार बिथाङा मा होनदों इउपिपिएल खौ खेबसेल' भट होदों बिथाङा बुंदों इउपिपिएल खौ खेबसेल' भट होदों खेबसेल' भट होनायावनो इउपिपिएलआ गोजोन आरो सान्थि फैदों बे राइट पार्सन बे सैथोआनो बाथ्रा नोंथांमोना मा सानो आं मिथिया खिन्थु आं थारखौ बुंदों बे सैथोआनो बाथ्रा थांनाय जेनाखि बिटिआर सुक्तिनि उनाव जे इलेक्सन जादों बाय खुनु हिंसा मानसि बुथारनाय माबानाय होसोनाय बुलाय जानो हायाखै आं बेनिखायनो खुलुमगोन बिथांमोनखौ हारामा सारमोनानो जाथों बा प्रमद बर' सारमोनानो जाथों बिराद फ्रि जादों मानोना क'क्राझाराव सासेल' इउपिपिएल केन्डिडेट देरहादों कुसुगाव समस्तिनिफ्राय उकिल मोसाहारि सार देरहादों बेनो भट होदों एमएलए देरहाबाय दा जेन'बा 28 नं गसाइगावनिफ्राय जिरन बसुमतारी सार देरहाबाय बेनिफ्राय दिनै मा जादों बिटिसिआव सान्थि फैदों थारैनो सान्थिया फैमारदों दिनै जों गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव जों हर थौब्लाबो जों बेरायनो हायो जों रावखौबो गिनांगौ गैया खुनु बिजनेसमेनफ्रा गोसोबायदि बिजनेस गेलेनो हादों थांलाय फैलाय बिजनेस गेलेनो मोनदों बिथांमोनहा सुखि सान्थियै गेलेनो हादों खुनु रावखौबो गिनांगौ मानांगौ बिदि थासारि फैयाखै बिराद मोजां जादों आरो नै इलेक्सन फैनो थांगासिनो दंबावो बिनि सिगाङावबो बिटिसि इउपिपिएल गभर्नमेन्ट दाखालिनि उनावहाय माने एमएलए इलेक्सन जादों बेयावबो बिराद फ्रि जानानै थांदों खुनु बुलाय सोलाय गैया आरो नै दा फैगासिनो दङ एमपि इलेक्सन बावबो आं बिसास खालामदों इसोरनि फारसे दहाय लानानै 100% सान्थि जागोन गोजोनै बयबो गावनि गोसो पसन्द बायदि चइस केन्डिडेटनो होनो हागोन आं बेखौ आं मिजिंथिदों आरो होजाथारनांगोनानो खिन्थु बे बाथ्राफोरखौ जे बाथ्राफोरखौ बुंदों प्रमद बर'आ बे जेनुइन बाथ्रा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दावराव दावसिया बन्द जादों जाथि गुबुन गुबुन जाथि हारिनि गेजेराव दाङा बाजि मोख्रे दावखा नायनाय बबेबा जायगायाव थांनो हाया बेफोरबायदि बुस्थुआ जेरै थांनो हादों उदाङै दिनै बेरायनो हादों दाउफोर बायदि जेरै उदां अख्राङाव दाउफ्रा बेरायनो मोनदों थिग बेबायदिनो जोंबो बिटिआर हालामाव उदाङै जों बेरायनो हादों सान्थि फैदों जे दाङा बाजि जादोंमोन बै समाव जे बांगालजों जादोंमोन आदिबासिफोरजों जादोंमोन दावराव दावसियाव बे बाथ्रा सैथोआनो खिन्थु दिनै ओरैबायदि मोनसे फ्रि माने फेयार मोनसे इलेक्सन जानो फैगासिनो दङ स' बिराद मोजां आं बेफोरबायदि थासारिखौ नायाखै आरोना बेफोरबायदि सार्कामस्टेन्सआव जोङो थानानै आं बिराद मोजां मोनदों थारमाने आं बिराद मोजां मोनदों स' बेनिखायनो थेंक जासिगोन आङो दानि गभर्नमेन्टखौ बेनि थाखाय नाथाय जोबनायाव आं मोनसे खावलायबाय प्रमद बर' सारखौ प्लिज इमिडियेटलि रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावनांगोन सार प्लिज नों जेखि सान्थि जाबाबो नाथाय बिथाङा सासे जोंनि बिर जोहोलावमोन आरो बिथांमोननि नाजानायाव बिटिआर जानानै फैदों बेनि थाखायनो आं खावलायगोन प्रमद बर' सारखौ अननानै इनिसियेटिभ ला जोंना खुगायावल' बुङाबालानो प्लिज